खावगोन नाथाय दा सोर हानिखौ पास खावनांगौ जाखो आङो फांसनाव सोर थांदोंमोनथाय गामिनि मानसिफोरा ओरै दौदै लाहा हौवा हिन्जाव थांदोंमोन सोरांस्रि लाहा हौवा हिन्जाव ओमफ्राय ने सोर थांदों दाउखामोनखौथ' नुवाखै आङो दाउखामोना थांथ'वाखै बिसानाव फार्स्ट थांग्रोनो हानाय नङा थांब्ला दौदै माहानावनो थांनांगोन दौदै माहानाव फार्स्ट थांनोब्लाबो बिसानावलाय मा दङ खावथावथाव आंथ' बिसानाव मावजिसो नुदोंमोन बे मावजिखौनो आं खावनानै मा खालामनो मावजिखौ ना फाननो हायो ना जानो हायो बिसानाव आरो मा दंबावो बोरमा दंना गैयाथाय दौदै माहानाव बोरमाखौथ' आं रावखौबो खनसेबो खानाय नुफेराखै मोसौबो नुफेराखै आं बिसानाव अमाल'सो नुदों अमा दौदै माहानाव अमा दङ अमाखौनो लाबोनांगोन आं मासे ओमफ्राय सोरहानाव मा मोनबावगोन लावगि माहानावबो मा दङ लावगि लाहानाव अमा दङ अमाखौथ' आं दौदै माहानिखौनो खावखागोन आरो लावगि माहानाव मा दंबावो बिसानावथ' आं सैमासो नुदों गोन्दा-गोन्दि सैमाखौलाय मानो नांगौ सैमा आरो मावजिखौ नाङा बिनि बादै मा दङ बिसानाव मा दङ बिसानाव आरोबाव जियानो जा लावगि माहानिफ्राय खदाल रुवा सिखा खावनानै लाबोगोन आं नाथाय दा बिदि खावनाय खामानिखौथ' आंथ' बारा मोजां हाया माने आं खावफेरनोनो मोनाखै खनसेबो आं हमजागोनसो नामाथाय जोमैयासो हायोमोनलै खावनो जियानो जाया प्लानिंखौथ' खालामदों जेब्ला मोनसेब्लाबोथ' मावनो नांगोन जेरै जोमैया बिदि थाखा खामायगासिनो आं बिथिं लुथिगासिनो जियानो जाया आं दौदै माहानि अमा मासेखौनो बोनानै लाना फैयो बेफोरखौ बाद होदो दे ओमफ्राय आनुष्का मा खबर आं
आंहा जोबोद मोजां लोगो। दा नोंनिखौ बुंदो, नोंहासो खबरा माबायदि? इसा लोगो, नों थिगैनो दङ ना? मानो फारसे मोखां जानानै गाबखो नोंलाय? आनुष्का, आं जोबोद मोजाङैनो दङ। माबा गोबाव दिननि उनाव नोंखौ लोगो मोनबाय नालाय, नोंखौ बिन्दास फ्रि रंजा बाजा मिनि खुसि थानाय नुनानै आं गावखौनो दुखु मोनदों। मानो इसा? मानो? नों थिगैनो दङ ना? मा जादों नोंहा? आनुष्का, बाद होदो बेफोरखौ। गोबावनि उनाव लोगो मोनलायदों। फैदो, मोजां जिरायनानै रायलायगोन। इसा, माखौ नायथिंबाय थादों नोङो? इसा, रोनखौ नुवाखै माथो आं। रोना बहा थांदों? रोना न'आव गैया नामा? आनुष्का, फै जिरायनानै मोजां रायलायगोन। रोना बहा थांदों? आनुष्काया फैनायनिफ्रायनो खालि रोननि खोथाखौल' सोंगासिनो। मानो? ना आनुष्काया आंनि रोनखौ फसायोना माथो? आंनि रोनखौ नोजोर होआखैथ'। आनुष्का, माखौ सानहाबखो? ना रोननि खोथा सोंनायखौ नों गाज्रि मोनदों नामा? बिदि जेबो नङा जे आं रोनखौ माबा मोनसे नांगौनि थाखाय सोंदों। जेनेबा आंनि लोगोनि फिसाय, थारमाने नोंनि हौवा, नुयैखायनो सोंदों गाज्रि दामोन। मोना, मानो मोना? थारमाने ना आनुष्का, रोना सानबायानो जाबाय न'आव गैया। मा? सानबा गाहाम न'आव गैया? बहा थांदों? खोथाया बेयावनो नांनानै दङ आंनि गोसोआवबो। सानथामनि उनाव सफैनो गोनाङा सानबा जाबाय, दाबोसिम सफैयाखै। आनुष्का, गोदो गावनि बिमा बिफाया LICआव आरो बहाबा फैसा गालांदोंमोननो। दा बे फैसाखौनो देरनो थांदोंमोन बियो मोनसे दाबसे जायगा अफिसाव। दाबो सफैफिनाखै। सोरनिबा नोजोर नाङाखैथ' जोंनि सानैनि अनलायनायाव। बिदिसो होनबा खोथाया? बिदिबाथ' नों हारसिंसो दङ। इसा, नों हारसिं गोसोखौ मोजां नांनाय नङा। नों आंजों दिनै जोंहानाव थौफा। रोना जेब्ला न'आव फैगोन अब्ला नों फैफिनबानो जाबाय। आरो लोगोसे आं नोंनो मोनसे खोथासो खबर होनो फैखादोंमोन। मा खबर? नोङो एगजाम होफिननायनि खोथा बुंबाय थादोंमोन ना, बिनिखायनोसो आं नोंनो खबर होनो फैदोंमोन जे जोंनि एगजामा नैबे साननैसोनि उनावनो जागोन। बेनिखायनो नोंनो बे खोथाखौ खबर होनो फैदोंमोन। आंनि खाफालानो मोनदा। माबा मोनसे सम जाब्लाथाय माबा मोनसे खैफोदानो सफैग्रोखायो। दा रोनानो गैयाब्ला आं माबोरै एगजाम हैनो? रोना न'आव सफैयाब्लाथ' आंनि गोसोआबो गोजोननाय नङा। आं फरायनो एसेबो गोसो होनो हानाय नङा। आरो ना फरायनाय बेलायाव सिख्ला बैसोआवनो फरायनायनि बेस्ट टाइम। जों सानो हाबा जाखांनानै फरायगोन। हौवाफोरा बुङो हाबा जाहोनानै फरायगोन। नोंगौ, फरायनो मोनगोन, हौवाफोरा फरायहोगोन। नाथाय गामिनि फारसे खोथा खोनासंनो नाङो। एसेबां फरायनो गोसोब्लालाय मानोथो सिख्ला समावनो फरायासै, हौवानि न'आव फैनानैसो फरायफैदों होननानै बुंजायो। आरो सिख्ला टाइमनि फ्रि माइन्ड बायदि फरायनाय जाया। हाबा जाब्ला हौवानि फारसे सिन्था, थाव संख्रि फारसेनि सिन्था, न' बांनि सिन्था, एसेबो गोरोबखाया। दा एगजाम होफिननो हागोन ना हायाथाय नायनोसै। बे समसिम जुदि रोना न'आव सफैफिनोब्लाथ' होनाय जागोन। इसा, आं नोंनि माथोफोरावनो नोंखौ हमदां हादों। नों बे सानैसो जोबोद नार्भासाव दङ। जानांगौ नोंहा जानाय लोंनायबो जायाखैना, बेनिखायनो नोंनि माथोआनो गोदो जालायदों। इसा, सब खोथा बाद हो, न'आव रावबो गैखाया। रोन फैसान्दि नों जोंहानि न'आवनो फै। प्लिज थाङा होननानै दाबुं। आं नोंनि लोगो। आं नोंखौ जेब्लायबो मिनि खुसि थाजानो लुबैयो। इसा, फैदो ना, फैदो।
जागोन दे नों लिंथारदोंब्लालाय आंनि आइ आफा बिदा फंबाय आंनि गामियारि उसुंसेनि मानसिफोर नोंथांमोना दिनैबो लैहोर फैनानै आंनि खननाय मुसुरनायाव हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनि हाजारसे गोथार अननायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। आयौ मालानि मा सोरनो गोथार अननायखौ होखो बेलाय बिनि गोथार अननाय होनायाव जोंनि हौवाफ्रा गोजावाथ' ओइ दौदे माथो जोंमाया बेफोरबायदियावबो आखा फाखालायना खननाय दामनाय देनाय मोसानायफोराव बिनि बेफोरबायदि खालामनाया माबा मोनसे खैफोदसो लाबोआखैथ' मालाबा खैफोद आफोद जानो गोनांब्लाबो बेफोरबायदिनो रंजाग्रोनाय मोसाग्रोनाय जाग्रोनाय जायोनोहाय जानाय नङाहाय बिनियाव जेबो मैदेर रासिसो मानसियानो। थेंक इउ जायफोरा आंजों हेफाजाब खालामदों। ओइ देरहा थौलै जोंहाबो जोमैजों होफाहैनोसै जाम्बि नङा सियान नङा बेफोरबायदि मानसिजों मोसाबायलै लासिं बासिंनो। जागायजेननोसै दिनैनि हाबाफारिखौबो आयै आंनि जोनोमगिरि आइ जोनोमगिरि आफा नों सोरांखौ खांबाय फेदेरबाय गियान होबाय आइ आफा नोंसोरखौ गोसोखाङो मेगनाव रथ' मोदै गयो अ बिमा नोंखौ गोसोखांबोला मेगनाव रथ' मोदै गयो अ बिमा नोंखौ गोसोखांबोला आंनि थाखाय नों बेसे दुखु सैनांदों आंनि लोमजानायाव आंनि दाहायाव आंनि गाबनायाव आंनि उखैनायाव नों गावखौ बावनानै गावनि जानाय लोंनाय गावनि उन्दुनाय गासैखौबो नागारनानै नों आंजों बावसोमदों अ आयै नोंखौ दिनै गोसोखाङो नोंनि अननाय मोननो हास्थायो नों थांनानै थायोमोनब्ला आं बेसे रंजागौमोन नों मानो आंखौ नागारलांखो बे गुवार बुहुम बिखायाव आंखौ मानो हारसिं खालामखो आंनि गानखौ खोनानानै सोरबा गाबबाय नामा सोर गाबदों आयै हा सोरांस्रि जोमै नों आंखौ मिन्थिखायोमोन आंहा बिमा बिफा गैजाया होननानै नाथाय थेवबो नों दिनै आंखौ सोगाबबाय नों मानो बेफोरबायदि गान खना आंनि बिमा बिफाखौ आं जोबोद गोसोखांबाय दिनै नोंनि गानखौ खोनासंनानै जोमै दिनै नोंनि गानजों आंनि स्ट'रिजों एखे जाथारबाय आंनि बिमा बिफा थायोमोनब्ला दिनै आंबो हारसिं जानांनाय नङामोन आंनि संसाराव सुखु दुखु आंनि संसाराव खैफोद आफोद आंनो नांगौ समाव गियान बुद्धिखौ आंनो बिमाया होगौमोन